bra नुजाफैलायबाय आरोना ओमफ्राय आङो दिनै ओरैबादि हेपि माने एकदम माने दिनै आंखो माने लोगो जाय मानसिखौ आं लोगो हमनो सानबाय थादोंमोन खिन्थु दिनै आङो लोगो मोनथारसिगोन बिथांनिया मुङा सासेना DN Vlog होननानै बुङो इउटुब दोङो बिथांनाबो ओमफ्राय आरो सासेबाव इना BM Vlog बिथांनाबो इउटुब चेनेल दङ बिथांमोना थारमाने राइड खालामो आरोना ओमफ्राय आं इसोरखौ थारमाने सिगांनिफ्राय लोगो हमनो सानबाय थादोंमोन खिन्थु आङो दिनै फाइनालि लोगो मोनगोन आरो दा इखौनो आङो जाब्रांपारा जोहोलाव पार्कआव माने आङो लोगो हमगोन आरोखि आं ओरैबायदि इन्टारेस्ट माने आङो दा बिरगोन ना मागोन बेफोरबायदि जालागासिनो आरो मार इन्टारेस्ट आरोना स' ओमफ्राय आं इसोरनो मोनथाम प्लेइं कार्डनि मेजिक देखायगोन जाब्रांपारा पार्कआव जोहोलावफुरियाव बिरनो गोसो जायो तो guys जों दा खोन्थिनोसै जों दा गासैबो नायगोन फार्स्ट टाइम दे लाइभआव ओमफ्राय इनि बागै बेसे बुंगोन ट्रिक दोङो इफोराव दे जोङो एबार दा मोजां फोरमायना खोन्थिखा नोङो मा नांगो जादु magic बिना पैसा का जादु ओइ तीन पार्टी गेलेनोसै ना पैसा होदो ओइ फैसाया पुरा यो नर्मेल कार्ड आरो ना नर्मेल कार्ड दे यो गाइस नर्मेल कार्ड पूरा नर्मेल कार्ड यो एक्सीलेंट कार्ड नर्मेल दखानाव मोनो 30 टाकायाव दखानाव मोनो इखो 15 टाकायाव मोनो 15 टाकायाव मोनो जाबायदों दे भिडिअ जाबायदों 15 टाकायाव मोनो ओमफ्राय आं टास्कखौ दानग्रोनोसै आरो ना दानबाय नै जों दा बिथाङा जोंनिया बाकस सालथिया टास्कखौ दानना लाबाय ओमफ्राय सालथिया दा इयाव जायखिजाया जायगायाव स्टप होनदो आरो ना एकदम नोंनि गोसो बायदि आरो ना स्टप होनबानो जाबाय आरो ना गेजेराव होनबानो जाबाय दे जायखिजाया जायगायाव स्टप दे बे जायगायाव नोंनि स्टप आरो ना इ कार्डखौ नों नाय आरो ना नायबाय ओमफ्राय इसोरनोबो देखायसै नै रायजो राजा नोंथांमोन रायजो राजा इनोबो खोन्थिबाय आङो देखायजायो इखो नों इयाव सालथिया जायखिजाया मोनसे सिगनेचार हो आरो ना इयाव जायखिजाया दा सिगनेचार नांगोन आरो ना मायाव जायखिजाया नोंनि इयाव माने मा होयो नोंनि गोसो आरो मा जायखिजाया लिरनो दा आरो ना नियाव आं दा लिरनोसै DN खौनो लिरगोन DN आं दा सिगनेचार होबाय नोंथांमोना नायदो कार्डा मा कालार मा ओरैनो बेन खालामना लाबाय बिसिगोन बिसिबाय सालथे इखौनो ओरै हमना ला इ कार्डा नाय बिसिखाबाय आं कार्डखौ ओंखाम उखैदो थारमाने नांफिनबाय जरायबाय सालथे इखौ नायनो हागोन नोंनि सिगनेचार माय गॉड नोंथांमोना नुदोंना आं इयाव सिगनेचार होदोंमोन ओमफ्राय इखौ बिसिदोंमोन बिसिनाया जरायफिनबाय नै नाय नोंथांमोना नायनो हागोन नै बिसिनाया जरायफिनबाय नै इयाव आं सिगनेचार होदोंमोन DN लिरनानै बिसिनानै सिगनेचार होबाय ओमफ्राय इ ट्रिकखौ दायो ओरैनो भिउवार्सफोरनो नों फोरमायनो हागोन ओरैनो ना सिक्रेट इ टेकनिकसो आरो ना ओमफ्राय दा आङो थारमाने एसे जेनेबा गोजौआव थांबा थारमाने दावखोनो हायोबा आङो माने फोरोंगोन होनना बुंगोन आरो गासैबो फोरोंगोन जेसेबां आं मेजिक एगारो हानायखिनिखौ फोरोंजोबगोन आरो दा इ मेजिकखौ मा नाम जाभेद खान इण्डियान गट टेलेन्टआव जाभेद खाना देखायदोंमोन आरो दा इ जाभेद खान देखायनायखौनो आं इयाव माने देखायबाय आरो सालथेनो